आन्सलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव नैबे सिलाबालियाव खुंनाय जायनाखि बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्जनि मोनसे हाबाफारि हिसाबै जायनाखि फुटबल बादायलायनाय 40 गं गामिनि गेजेराव बे बादायलायनाया जादों होनना जों मिथिनो मोन्दों। दा जिल्ला कमिटि आरो आन्सलिक कमिटि एबसुनि नाजानायाव बे मोनसे गिदिर मोनसे बादायलायनाय बे बादायलायनायनि गेजेरजों जोंनि जायनाखि मिशन जोंनि साननाय हनाय जोंनि बे ओनसोलनि गासै बर'जों लोगोसे गुबुन हारिफोरनि गेजेराव मोनसे मोजां सानलायनाय मोनसे इउनिटि मोनसे इन्टिग्रिटि निस्सय बियो फैगोन। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव जानाखि भातृत्वभाब ब्रादारहुड बेफोर निस्सय डेभेलप जागोन। बेजों लोगोसे मोनसे गोजोन मोनसे सान्थि बे आबहावाया निस्सय फैगोन। आं आसा खालामो दिनैनि बे फाइनाल गेमाव जों मोजां गेम नुनायनि गेजेरजों बे गेमाबो मोनसे बे जिल्लानि मोजां मोनसे गेम जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसा खालामो फैनाय दिनाव बेनिफ्रायनो गोबां जोङो टेलेन्ट गोबां जोलुर बादायलायनायाव बाहागो लानो हानाय जोंनि प्लेयार ओंखारगोन। आउट अफ बिटिआर महरै बा बिपिडब्लिउसिनि आन्दाराव थानाय माखासे जोंनि ट्राइबेल मानसि बा बर'फ्रा गेलेनाय बिथिङाव गोबां गोसो दङ बा गोसो गुदुं दिनै माखासे प्लेटफर्मखौ मोनहैनाय जाया। बिनि सायाव काउन्सिला बर' कसारि काउन्सिला मा खामानि मावगोन? जोंनि सेंग्राफोर बा जोंनि फुटबल जायफोरा माने गेलेनो लुबैनाय जायफ्रा गेलेनो गोरों जायफ्रा फुटबल अर्गेनाइजार बिथांमोनहा नाजानायनि गेजेरजों नाजादों। आसामाव बर'फोरा फुटबल जगतआव बा फुटबल गेमाव गोबां मोनसे बाहागो लानो हानाय जों नुबोदों। जोंनि बर' कसारि अनसाय गावहा खुंथायनि गेजेरजों जोङो बोरैहाय क्लाबफोरनो जों मदद होनो हायो। जोङो फुटबल बायना होदों, जोङो नेट बायना होदों, जों भलिबल बायना होदों। मोनसे फैनाय दिनफोराव आरोबाव मोनसे जोंबो बोरैहाय गुबुन ओनसोलनिफोरनि बायदि जोंनि काउन्सिलनि नाजानायाव जों बे फुटबल बादायलायनायखौ बोरैहाय बर'फोरनि गेजेराव आसामफोरनि ट्राइबेलफोरनि गेजेराव आसाम नाङै बेखौ मोनसे मोजां थाखोआव लांनो हायो बेखिनि नाजानाया जोंनाव दं। गेलेनायजों लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव बर' कसारि वेलफेयार काउन्सिला माबायदि हाबा मावगासिनो दं नैबे समाव? जोङो गेलेनायखौ लांफानायजों लोगोसे जोंनि फुटबल बा स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ जाखिनि हाबाफारि लादों बेजों लोगोसे बिसेसखौ जों गुरुत्व होनाया जोंनि जानाखि सोलोंथाइखौ जे बड' इडुकेसन बड' बिजोंखौ जों टप प्रायरिटि हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ। आं आसा खालामो जोंनि काउन्सिलनि जानाय मोनसे एसे रां बावजा मोनसे खम जानाखि जोंनि पुजि बा बाजेटजों जोङो जाखिनि हाबाफारि लानांगौ निस्सय लाबाय थादों। बिसेसकय जोङो जोंनि कुवालिटि इडुकेसन होनायाव आरो बर' भेन्सारफोरखौ आरो जेबोनाखि टिचार्सनि फोरोंगिरिनि अभाब बेफोरखौ बोरैहाय सुफुंनो हायो बेखौ जों आसाम सरकारनि सोलोंथाइ डिपार्टमेन्टनि मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों जों सावरायबाय थादों। बिथाङा गोबां जोंखौ निर्देश होदों, गोबां मोनसे एडभाइस होदों। फैनाय दिनफोराव बिथांनि हेफाजाबाव आसाम सरकारनिफ्राय नांगौ रोखोमै जों हेफाजाब मोनगोन बे मोनसे मिजिंथिनाय दङ। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभानि बिथांमोननि जानाखि बिथोन, बेजों लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सियेसननि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायबाय थादों। आरो सोलोंथाइ बिथिङाव बिसेसकय बर' बिजोङाव जोङो खामानि मावलांनायाव बिथांमोननि जानाखि देहा परामर्सजों जों काउन्सिल आवगायलांबाय दं। दा गोबां फरायसालिफोरखौ क्लास 10निफ्राय 12सिम मोनसे प्रम'सन खालामनाय हाबा सोलिगासिनो, बिनि सायाव मा बुंगोन? नङा, जोंनो आसाम सरकारा मोनसे अर्डारनि गेजेरजों 15 गं हाइ स्कुलखौ हायार सेकेन्डारि खालामनांगौ, हायार सेकेन्डारि खालामनाय जाबाय होननानै जोंनो मोनसे अर्डार फैयो। बिनिनो मैया सतीश बसुमतारी बड' हायार सेकेन्डारि स्कुलखौ मैया बेखेवदों। आं गावनो बेखेवदों। मैयानिफ्राय क्लास जागायजेनबाय। दिनै बे सतीश बसुमतारी बड' हायार सेकेन्डारि स्कुला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव बा धेमाजि जिल्लायाव लखिमपुर जिल्लायाव बे हायार सेकेन्डारि स्कुला जोंनि सोलोंथाइ बिथिङाव गोबां मोनसे बिहोमा, गोबां मोनसे फैनाय दिनफोराव बर' इडुकेसनाव मोनसे माइलस्टन हिसाबै जागोन होननानै आं सानदों। बिथांमोननि जानाखि नाजानाय, SMDCनि नाजानाय, आसाम सरकारनि मन्थ्रि डक्टर रनज पेगुनि नाजानाय, आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानाय आरो गोबां साहित्य सभा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोननि नाजानायाव बेयो हायार सेकेन्डारि जाबाय।
बिनि आगोलाव दाखालि 7 आगस्ट गुवाहाटीनि गरसुगाव थानाय बाथौपुरि बड' हायार सेकेन्डारि स्कुलखौ 7 आगस्ट बेखेवदों आंबो बेहाय बाहागो लादोंमोन थिग बेबायदिनो आरो 13 गं हाइ स्कुलखौ हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामनाय जाबाय बेनि नाथाय एडमिसनखौ एसे हाखु दाखु जानानै होस्लाबनो हायाखै फैगौ बोसोराव जोङो 13 गं बे हाइ स्कुलखौ हायार सेकेन्डारि बा गोदान क्लास लानायाव निस्सय जोङो मदद होगोन मदद होबाय थादों होलांबाय थागोन